ये एक जन्म के हैं। हेलो लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै गुड निउज आंना अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है नोंथांमोना आवगाय भिडिअफोराव खोन्थादोंमोन आङो अमा आंनिखौ अमा बुन्दिखौ धोनो होआं होआं होननाया दिनै जाबाय आरो दुगैयाखैबा आङो एकदम मेमब्रां ब्रां गस्लाबो गानाखै बेनो अमाया गासै भिडिअखौ नोंथांमोन दिन्थिलांगोन फारसेनिफ्राय नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायलांबाय था आरो जायफोर चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जेसे हागौ एसे शेयार खालामनानै हो सल बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आं दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो अमा दोननायखाय आं फैदोंमोन माने गुड निउज लोगोफोर नै गुड निउज माबा जाबाय माबा गोसोम गोजा आरोना आरो नामा नै जालायबाय नै नहीं
नार्स जानि मार्स बायदियाव नार्स बायदियावलै गोरोंथार ट्रेनिं लाना फैखानाय मालाय आवगाय Ih, horor din wadali. Sanli, kuita jaga deh. Losta, masih भी बहुत थर गनी है बा, आंग ने थर गंदी. मजा नहीं आ रहा है. Lwgwpwr, dasim 10 जाबाय आरो ना 10 फैबावगोन नामाथाय दसे नेबावनि अच्छा नार्स बायदियाव मासिबा सनाफोर मानसि थादो Warnya. Hey, nilai kegan semile. Ma bisa ke? Parta. Parta. Meuna boleh. Jika absen meuna boleh gini. Baru. 18 मिनिट जालायलांबाय भिडिअआ नै लाइभ भिडिअ लाखानायबालाय मा जागौमोन आङो लाइभखौनो लाखानो हासिगौमोन ना लोगोफोर फाइनेल माने दाबो फाइनेल बुंनो हायाखै आरो ना ओइ मासे ओंखारबावनोसो नागिरबावबाय नै ओंखारबावनो नागिरदों जालायबावबायला नाय माने खाथि गिनि मासे 114 दिनाव अमानि माबाया पुरा जायो आरो दिनै मिथिबाय आरो दिनैसो हिसाब खालामदों माने आङो बेलेग दिननि हिसाब खालामाखैमोन दिनै हिसाब खालामबाय 114